थांनाय माखासे समनिफ्रायनो आसाम पुलिसा बर'फोरनि सायाव अयथासार खालामगासिनो दङ। नोंथां पुलिसा जेरैखि जाया सासपेन्ड जाथारनांगौ। Hello everyone, once again welcome back to the channel जिबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामदों नोंथांमोन बयबो इसोरनि अननायाव मोजां दं। दासान्दि आथिखालाव सोलिबाय थानाय ससियेल मिडियायाव सोलिफुबाय थानाय मोनसे भिडिअ क्लिप्स नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो सानदों। स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। मा बर' मानो लेंबाय थादों मानो फैबाय थादों नोंसोर दरमा मोनदोंना केमेरा तुलसी हा Allah কি করছে? नैबे भिडिअ क्लिप्सखौ नुनानै नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। हयथ'बा ससियेल मिडियायाव गोबांथ' भाइराल जागासिनो दं। बेयो जाहैबाय आथिखालाव ससियेल मिडियायाव भाइराल जानाय जे कभिड-19 भेक्सिन हैनो थांनायाव जे पुलिसबो थांफादोंमोन। बेवहाय रायलायलायनायाव गामि गोथौनि सासे बुरि हिन्जाव आइजो दुरबल देहा बिथांखौ नायोबा बिथांनि एजआ 55+ थांबाय जानांगौ। दा भेक्सिन होनायाथ' जेबो नङा, भेक्सिनखौथ' लानांगौ। बुंनाय आरिनाय बा सरकारनि निर्देश बादियै जों भेक्सिनखौ लानांगौ बा साख्रि मावग्राफ्राबो होनांगौ। बेनि अर्थ'आ बे नङा जे सासे पुलिस हौवाया सासे आइजो बुरि 55+ जाबायखौ माबा मोनसे खोथा बुंनायाव बे अख्राबो जानो हागौ। बुरिया गोदोनि बुरि मानसि, माखासे कास्टमारि ल'फोरखौ नायोब्ला बा लानानै थाङोब्ला बिदिनोखा होननांगौ जाहैबाय। जों माखासे गामियाव थाग्रा गोदोनि सुबुंफ्रा जोंनियाबो भुल थायो। मानगोनां रायजो राजाफोर जे बेखिनि बैसोसिम जोंनि बर' गामियाव रायजो जानाय सुबुंफोरनावबो जोंनावबो भुल थायो। जे बिथाङा गभर्नमेन्ट अफिसियेल्सफोरखौ माखासे जोङो भिडिअखौ फुरायै नायजोबोबा नुनो मोनो जे मिसबिहेभ खालामदों। हयथ'बा बिथाङा भेक्सिन लानायनि सायाव माखासे सोलिफुबाय थानाय रिउमार खोनादों। मेरिट्स डिमेरिट्स जाया नङा, माखासे जोंनि गेजेराव जाथायाबो भेक्सिन लानायनि गेजेरजों जाबोबाय। बे हिसाबै बिथाङा भेक्सिन थुहैनो थांनायाव बागदावखांदों। बेवहाय माखासे जसजों बिथाङा माखासे मिसबिहेभ खालामदों। दा बिथां बुरिनावबो भुल गैया नङा, भुला दङ। जोङो हिउमेन टु हिउमेन सोरबा गभर्नमेन्ट अफिसियेल्सफोरखौ फैनायाव बिथांमोनाबो उफाय गैया, साख्रिआवला गभर्नमेन्टजों थिनहरजानाय। बिथांमोननि गोजौआवबो माखासे अर्डार होग्रा अफिसियेलफोर थायो आरो बिथांमोननि अफिसियेलनि आरो अफिसारफोर थाबावो। दा बिथांमोना निर्देश होजानाय हिसाबै मावनांगौ जायो, हाबनांगौ जायो। दा बे खेथ्रआव जोङो गभर्नमेन्टनि अफिसियेल्सफोरखौ मान सनमान होनायाव, रेसपेक्ट होनायाव जोंनि सुबुंथिया मालाबाबो खहा जाया। बरंस' जोङो जोंनि माखासे सेल्फ रिलायेन्सआ जोंना बारायनानैसो थायो। दा बिथांखौ नायनानै मिन्थिनो मोनो बुरिखौ जे बिथाङा आनइडुकेटेड। दा बेखायनो माखासे मिस्टेकआ जालांबाय। दा बिथाङाथ' आनइडुकेटेड जाहैबाय। दा नैबे पुलिस साख्रि मावनायाथ' इडुकेटेड। बिथाङाथ' जथेस्थ' रोखोमनि गियाना दङ। बिथाङा बुजिनांगौमोन जे बिथांना 100% गोरोन्थि जादों। बे हाबा मावनायनि थाखाय बिथाङा साजाखौ मोनथारनांगौ आरो बुरिया बेनि थाखाय जास्टिसखौ मोननांगौ एकर्डिं टु मी। मानोना बियो वुमेन पुलिसनि जेनाखि
हाबा मावनांगौ बे हाबाखौ बिथाङा गावनो सासे आइजोनाव टाच खालामनानै मावनाय जादों। बेखायनो बिथाङा जेरैखि जाया जे बेहा मा साजा मोननांगौ दं बिथाङा मोनथारनांगौ आरो बिथाङा 100% गोरोन्थि जादों। दा बेजों लोगोसे जोङो गभर्नमेन्टआ माखासे जायफोरनाखि गिदिर गिदिर बिबान थायो बे बिथांमोननाव गिदिर गिदिर रेसपन्सिबिलिटि थायो। बे हिसाबै गभर्नमेन्टखौ सालायग्रा माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो गावसोरनि माखासे डिपार्टमेन्टफोरखौ आरो गावसोरनि माखासे राजनितिकखौ सालायनायजों लोगोसे सुबुं जनसाधारन रायजो राजा सुबुं गासैबो रोखोमनि सुबुंफोरखौ रैखा खालामनायनि माखासे गिदिर रेसपन्सिबिलिटि थायो। बे हिसाबै बिथांमोना माखासे गभर्नमेन्टनि रुल्सफोर बाहायो हादराव फर द सेफ्टि अफ द पिपल फर द सेफ्टि अफ द पाब्लिक। दा जों बेखौ बुजिनानै लानांगोन, अख्रा जानानै लाब गैया। दा जोंनि सायाव माखासे नेम कानुन होयोब्ला जों बेखौबो रेसपेक्ट होनो रोंनांगोन, मानिनानै लानो रोंनांगोन। माखासे नेगेटिभ माइन्डजोंल' जोङो सानबाय थानांगौ गैया। जोङो ब्रड सेन्सआव लानांगौ, पजिटिभ जोङो लानानै आवगायलांनांगौ। सौनाय मानि बे भिडिअ क्लिप्सखौ मोजाङै नायोबा मिन्थियो नारनायद्राय नङा बेयो। आखाइ हमथुमनानै बोलोनानै सौवाखैबाबो एसे सौनानै नारहरनाय साइस। जोबोद अयनाय पावाराव बा काकेड्रेसाव दं होननानै एसेबां इनजास्टिस खालामनाया मोजां नङा। हुरनाया पुलिसनिया जोबोद गोरोन्थि जादों होनखायो। थांनाय माखासे समनिफ्रायनो आसाम पुलिसआ बर'फोरनि सायाव अयथासार खालामगासिनो दङ। दिनै बुरिनि जायगायाव सोरबा सेंग्रा बा सोरबा हौवामोनब्ला बुलायनाय जागौमोन। बेवहाय नोंथाङा बुलायग्राखौ एरेस्ट खालामनो बा हमनो बा टाच खालामनोबो मोन्थाय थागौमोन। नाथाय बिथाङा जे सासे आइजो, दा नोंथां पुलिसआ जेरैखि जाया सासपेन्ड जाथारनांगौ, बे दायनि साजाखौ मोनथारनांगौ। जों ससियेल मिडियानि गेजेरजों होजोबगोन। नोंथाङा मिन्थिना मिन्थिया सासे आइजोनि न'आव थांनोब्ला इन प्रेजेन्स अफ वमेन पुलिस लांफानांगौ। सासे पुलिस आइजोनि प्रेजेन्सआवसो नों हाबनो मोनो आरो बेखौ नोङो फिजिकेलि टर्चार होनो मोना। सासे आइजो पुलिसासो सासे आइजोखौ फिजिकेलि टर्चार होनो हायो, सेरा सेबनो हायो। इभेन नोङो एरेस्टखौनो खालाम मोनबावा हौवा पुलिसआ हिनजाव सासेखौ। आरो जेसेबांखि दायनिगिरियानो जाया मानो सान हाबनायनि उनाव 6 PM नि उनाव आरो सान ओंखारनायनि सिगां 6 AM नि सिगां खुनु वमेनखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो हाया। इभेन बेनाव दायानो थाथों। बेबादि ल'खौबो बिसोरो मिन्थिखागौ, अब्लाबो जोंनि सायाव इनाय अनागार। जों मिन्थियो दिनैनि समाव ससियेल मिडियानि जुग। बे जुगाव बांसिनै जोंनि खना खनला जानाय जाथायफोरखौ जों मिथिसिननो हाबाय। हय नंगौ गोदोबो जाखायोमोन बेबादि जाथाया, खिन्थु जोंनिसिम माखासे खबरफ्रा दानि बादि सौफैयामोन। फिसा फिसा जाथायखौनो जोङो खबर मोननो हाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों। नंगौ सैथो, गोदोबो जायोमोन सैथो। खिन्थु नैबे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन जे थांनाय माखासे समाव बिटिआर एग्रिमेन्ट जोंहा सान्थि सुक्ति जानानै थांबाय। स्पेसियेलि बर'फ्रा मेन रल लानानै आरो बिटिआरनि सिङाव थानाय जेसेबां जातिफोर दङ बिसोरखौ लानानै मोनसे सान्थि परिबेस दानायनि आरो जोंहा मोनसे बिराद गिदिर एग्रिमेन्ट मोनबाय। बे एग्रिमेन्टखौथ' बे पुलिस बा जोंनि एरियायाव थानाय बा गुबुन गुबुन एरियायाव थानाय
गासैबो सुबुंफ्रा मिथिगौ सेन्ट्रेल लेभेलाव बिराद गिदिर आदर्श मोननाय बे एग्रिमेन्टखौ। बे एग्रिमेन्टनि दारै जोंनि मान मर्यादाया बारायनांगौ आरो जोंखौ बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंखौ सनमान होनांगौ। हिउमेन टु हिउमेन रेसपेक्ट थालायनांगौ। आरो बे संसाराव सुबुङानो श्रेष्ठ जिबिसिनलाय सुबुंजों सुबुं हेफाजाब होलायाबा अनलायाब्ला मान सनमान होलायाबा सोरजोंथो होनो। आरो जेरावनाखि जों बर'फोरनि खोथा जोंखौथ' बिराद सनमान होनांगौ। थांनाय समफ्राव बिराद गिदिर एग्रिमेन्ट जालांबाय जोंहा मान मर्यादा मोननांसिगौ रावाबो जोबोद गोजौआव गाखोहैबाय। बे हिसाबै जोंखौ सनमान होनांगौ भेलु होनांगौ। जाहा थाहा बर' आइजोफोरखौ बा बर' हौवाफोरखौ बा बर' सेंग्राफोरखौ टर्चार खालामनो मोना। जोंनि गेजेराव मान सनमान होलायनाय सुबुंजों सुबुं बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंखौ मान सनमान होनांगौ। बहा थांखो गासैखौबो मिन्थिखानाय आरो बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंखौहाय मान सनमान होनांगौ। खारन जोंहाबो मोनसे जांख्ला गाखोहैबाय बर' जाथियाबो होननानै दिनै मानो बेबादि खालामबाय थानो मोनदों। नोंथांमोनाबो गासिबो टेलेन्ट जोबखा गोबां खोथाखौ बुंबाय थानांगौनि जेबो सिन्थाधारा गैया। नोंथांमोनाबो मिन्थिखागौ नोंथांमोन आं गासिबो एखे जोब। आंनि रिकुवेस्ट जेसे हायो एसे ससियेल मिडियायाव स्प्रेड खालामना हो शेयार खालामना हो जाहाथे दाब दाब खना खनला थानाय गासैबो जायगायाव सहैथों आइजोफोरनिसिम सहैगोन। बिथां पुलिसा मिन्थिगोन ना मिन्थिया आं बेखौ बुंनो हाया खिन्थु माखासे समफ्राव वमेनफोरनि रैखाथिनि थाखायनो जोंनि नर्थ इस्टआवबो बिराद गिदिर गिदिर आन्दलन जानानै थांबाय आरो बिथांमोननि थाखायनो माखासे कनस्टिटिउसनाव रुल दानानै गालांबाय। सेक्सुवेल हेरेसमेन्ट एट वार्क प्लेस एक्ट 2013, द क्रिमिनेल ल एक्ट 2013, द इमरेल ट्राफिक एक्ट 1956, प्रटेक्शन अफ वुमेन फ्रम डमेस्टिक भायलेन्स एक्ट 2005। बेफोरबादि बिभिन्न रोखोमनि बा गोबां वमेन ल दं। दा अब्ला जों बे पुलिसालाय मा ल'नि सिङावसो गासिबो बाइन्ड खालामजोबनाय। वी अल आर बाइन्डेड बाय द ल'। जों ससियेलि पलिटिकेलि रिलिजियासलि जेरावखि थाया मानो जों माखासे ल'फोरजों बाइन्ड खालामजानानै दोननाय। ओंखायनो मानगोनां दानि जाखांफुनाय इयुथ्स नोंथांमोन भिउवार्स नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन जोङो स्ट्रं जानांगौ। जोंनि मोन्थायनि थाखाय बा जोंनि थाखानाय राइट्सखौ जोङो बा जोंनि प्रिभिलेजेसफोरखौ जों लानायाव खुनु फावसयनो नाङा। दाथ' मोनसे निउस पर्टेल रिपर्ट बादिब्ला एबा ससियेल मिडियायाव होनाय बादिब्ला COVID-19 निउ भेरिएन्ट अमिक्रन बिनि एटेक जागासिनो दं। गोबां हादराव बेनि एटेकआ सोलिगासिनो दङ होननानै बुंसोलायदों निउस लाइभफ्राव ससियेल मिडियायाव। आरो बेयो सिगांनि जे COVID-19 भेरिएन्टआ एबभ 60 इयार्स अल्ड जे एटेक खालामोमोन 60 बोसोरनि गोजौनिखौ बिराद गाग्लोबनाय जोङो नुनो मोन्दोंमोन। खिन्थु एबारनि निउ भेरिएन्टआ जाहैबाय अमिक्रनआ जाहैबाय युवा माने यां बोलोै थैयै अरै गोनांफोरखौ एटेक खालामो होननाय जों रिपर्टआव नुनो मोन्दों। हयथ' नोंथांमोनाबो नुनो मोन्दों। COVID-19नि जेखि भेरिएन्टआनो फैया मानो गिनो नाङा मानगोनां भिउवार्स नोंथांमोन गाइसमोन जोङो सांग्रांसो थानांगौ। जोङो सांग्रां थानांगौ आरो सरकारा मा निर्देश होयो बेखौ जों नेनांगौ। आरो गावबा गावबो माखासे टेलेन्टबो दंखायो नालाय माखासेखिनि नियम नितिखौ जोङो सरकारनिखौ मानिनांगौ। आरो जोंबो एक्सट्रा न'फ्राव आरो सेल्फनि थाखायबो गावबा गाव नियम नितिजों सोलिनाया मोजां। लोगोसे जोङो गिनो नाङा।
बेफोरबायदि भाइरासखौ जोङो सांग्रांसो थानांगौ। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे जायफोर साबस्क्राइब खालामखानाय बिथांमोना बेल आइकनखौ थुवाखैबा थुनानै हो, जाहाथे आंनि भिडिअनि गोदान नटिफिकेसना बिथांनिसिम सौहैनो हायो। थेंक इउ भेरि माच। जै बर' हारिनि।